दिनै चिरांनि गावबुरा बिथांमोननि जथुम्मा खुंदों आरो बेवहाय जोंनि इएम रनजित बसुमतारी बिथां माधव सेट्रि बिथां आरो गोबां दैदेनगिरिफोरजों जयै बाहागो लादों आरो गावबुरा बिथांमोनजों सावरायनानै मोजां मोनदों मानोना जों बयबो मिथिगौ जे जोंनि समाज दैदेननायाव गावबुरा बिथांमोननि माखासे रल थायो आरो बेखौ पुलिसानो जा सिभिल एडमिनिस्ट्रेसनानो जा गोबाङानो गावबुरा बिथांमोननि सायाव सोनारो माखासे डिसिसन लानायाव आरो गामिफ्राव फिसा फिसौ बायदिसिना जेंना बायदिसिना मदद नांगौ प्रशासनिक भावे बेवहाय गावबुरा बिथाङा जोबोद मदद खालामनो हायो दा बेखौ जोङो बोरैहाय आवगायलांनो हायो बेनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायदों बिथांमोना गासै 9 माखासे पइन्ट लानानै जोंनो मेम'रेन्डाम होदों बे जेंनाफोरखौ जों थाबैनो सुस्रांनो हागोन मोनसेल' जेंना जानानै दङ गावबुरा बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया हायाखै दासिमबो कारना जाबाय गोबाङानो केस होनानै दोनदों दा बे केसफोरखौ जोङो फोजोबजोबनानै थाबैनो गावबुरा एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामबाय थादों आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो जों गावबुरा बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनो हागोन आरो बिथांमोना जि नैयाव डिमान्डफोरखौ लाखिदों बे डिमान्डफोरखौ थाबैनो सुफुंनानै होनो हागोन समाजनि गोबां खामानि मावो नाथाय बिथांमोननि जि बेबस्था बियो गोबां समाव जाया नंखायनो जोंनि बिटिआरआव जिखिनि गावबुरा दङ बिथांमोननि जों सरकारनिफ्राय हेल्थ इन्सुरेन्स होनायनि बाथ्रा दिनै आं फोसावदों जों बिथांमोननि हेल्थ इन्सुरेन्स खालामनानै होगोन बिथांमोना मबाइल बिदों बायदिसिना जिनिसफोरखौ नायनो थाखाय मेसेज हरनो थाखाय बिनि थाखायनो जोङो मबाइलबो होगोन होनदों आरो आइडेन्टि कार्ड आरो इउनिफर्मनिबो बाथ्रा बुंदों बेखौबो जोङो एक्जिकिउटिभ काउन्सिलाव सावरायनानै जोङो डिसिसन लागोन मोनसे गोनो गोनो जाबाय गावबुरा गावबुरा फाथिनाय आरो गभर्नमेन्ट गावबुरा बिनि मोनसे फारागथ' बियो सोनाबथिंजाय जोंहा क'क्राझार चिरांथिंजाय बेबायदि सोलियो नाथाय अल अभार आसामाव रेभिनिउ भिलेजाव गावबुरा थायो दा बे कनसेप्टजोंनो जोङो थांनो नागिरदों नाथाय बेवहाय ट्रेडिसनेलि माखासे गावबुरा सोलिगासिनो दङ आरो फरेस्टआवबो माखासे हेल्पमेनफोर थायो दा बेखौ जोङो जायगा अनुजायै माबायदि बेबस्था लानांगौ जोङो इसिआव रायज्लायगासिनो दङ आरो थाबैनो बेवहाय मोनसे सिद्धान्त लागोन बेनिफ्राय जोंनि फरेस्ट आरो रेभिनिउ जोंना बहुद खम ना जोंनियावहाय गैयाब्लाबो 1500टा गामि दं फरेस्ट एन्ड रेभिनिउ बिनि गेजेराव जोङो दा 171 172 जोंनि बेल' खथाया दा बेखौ जोङो बारायनो थाखाय जों एप्लिकेसन होदों जों मेम'रेन्डाम लादों आरो जोंनो फैगौ इलेक्सननि आगोल हाथाराब्लाबो जोंनो किसु लाम साम होनो थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों आरो बेजों लोगोसेयै जोंहा दंबावो जे जोंनि जायफ्रा बिसिडिसिआव जोङो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव सानै खरि जोंनि गावबुराफोरनिफ्राय मेम्बार थिसननो थाखाय मेम्बारखौ लाथारनांगौ होननानै जों थांखि लादों दा जों बेफोरबायदि गोबां थांखिखौ लानानै 9था थांखिखौ लानानै जों दिनैनि दिनाव मेम'रेन्डामजों सिबसारा जाहाथे जोंखौ माने थाबैनो जोंनि बिनायफोरखौ पुरन खालामो बेखौ लानानै जोङो डिमान्ड खालामदों माबायदि आसा होदों सार सिबसाराथ' जोंखौ बुंदों जों हागौमानि नोंथांमोननि बिनायखौ नोंथांमोननि साननायखौ जों जाफुंहोगोन थाबैनो फैगौ दमासि बिहुनि सिगांनो जों मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा जों नुनो मोनदोंदि बाहाय मोनसे गावबुराफोरनि खेथ्रआव मोनसे बेले बेजे गामियाव फाथिनाय गावबुरा आरो सरकारि गावबुरा दा मोननै मोनसे बेले बेजेनि जेंनाखौ माबायदि बिथांमोना सावरायनाय जादों बे बेले बेजेखौ जों मोनसे थिरांथा लादों दि जोङो थांनाय 2020निफ्राय जेब्लानाखि जोंनो पिस एकर्ड जादों बे पिस एकर्डनि उनावनो जोङो UPPL गावबुरा हिसाबै जोंखौ दादोंमोन बे दानायखौ जों गामि गोजायै दायाखै जोंनियावहाय बेवहाय रेभिनिउनि इएम दं बेनिफ्राय जोंना प्रमद बर' सारनिफ्राय जों मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंखौ नारसिननायखाय जोंखौ गावबुरा जानो होनायखाय जों जाबाय आरो बेवहाय जों थाबैनो सानदों दे फैगौ सानफ्राव जेब्ला जोङो सरकारा आरो फिन जाफिनगोन बिनि उनावनो गुबुन गावबुराफ्रा गोमोरलांगोन जों बेखौ आसा थिदों आरो